Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel Assam Forest Department Rally दा माबादि सिलेक्शन लामारगोन गोबां गोनो गोथो जागासिनो काटअफआ सेम थांगोन नामा एबा काटअफआ एक्सट्रा थांगोन नामा बा गोबां चान्स मोनगोन नामा खननै खनथाम खारनो मोनसे पोस्ट एप्लाइ खालामदों मोननै मोनथाम खारनो मोनगोन नामा बा मोनथाम खालामनाया मोनथाम खारनांगोन नामा सो बिनि सायाव डिटेल्सखौ लाबोबाय आरो नोंथांमोननि माखासे कनफ्यूज जाबाय थादों बेनि क्लेरिफिकेशन नोंथांमोना बे भिडिअखौ जस्ट 5 मिनिट्स टाइम हो बेनिफ्राय गासिबो डिटेल्सखौ नोङो मोनजोबगोन दा गोबाव खालामा नोंथाङा जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान स' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइकबो खालामगोन दा लोगोफोर नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ रिलिया एफा थाब जाबाय बा साडेनलि जाबाय स' नोंथांमोननो मोनसे बाथ्रा होदोंमोन बे रिलिया फेब्रुवारि लास्ट उइकआव जानायनि चान्स दं होननानै नाथाय सेकेन्ड उइकआवनो ओंखारबाय दा नोंथांमोना साडेनलि एडमिट मोनबाय आरो खायसेया प्रेक्टिस खालामदों खायसे खालामाखै अब्ला बेखौ नायोबा काटअफआ एसेबां हाई लेभेलाव थाङा मानोना गासिबो प्रेक्टिसाव गैयामोन स' बेखायनो एसेबां टेनसन लानाङा नोंथांमोना बे खारनायखौ जास्ट क्वालिफाइड खालाम बेनिफ्राय लं जाम्पखौहाय एक्सेलेन्ट ला स' बेनिफ्राय मिथिनो मोनबाय नोंथांमोननि काटअफआ 30+ थांखागोन ओंखायनो स' नोंथांमोना जाहाथे मोजां काटअफ लायो स' दानिया मेन कुइसन बेनो जाबाय नोंथांमोना खायसे मोनसे पोस्ट एप्लाइ खालामदों आरो खायसेया मोननै आरो खायसेया मोनथाम पोस्टआव आरो खायसेया मोनब्रै पोस्टआव एप्लाइ खालामदों अब्ला मोनबेसे पिएचडि एबा नोंथांमोना रानिं होनो मोनगोन अके स' बिनि मोनसे कुइसन जागासिनो दङ आरो गोनो गोथो जागासिनो दङ थ' बेखौ नायोब्ला नोंथांमोना एडमिटआव नायनो हागोन नोंथांमोननि एडमिट कार्डआवहाय स' नोंथांमोना एडमिटआव चेक खालाम जे नोंथांनि पोस्टआ मोनबेसे दङ आरो रानिं टाइमा माब्ला एग्जाम डेट स' नोंथांमोना बे एग्जाम डेटखौहाय कनफ्यूज जायो एग्जाम डेट थायो नालाय बे एग्जाम डेटआ मा बे एग्जाम डेटआ जाबाय नोंथांमोननि रानिं अके बेयाव एग्जामसो होनदों बेयाव रानिं होआखै अके स' नोंथांमोना एग्जाम डेट होनोब्ला आन्दायदों जे रिटेन जागोन नामा नङा स' नोंथांमोना रानिं खालामथारनांगोन गासैबो पोस्टआवनो नाम्बार 1 रानिं बेनिफ्रायसो सेकेन्ड स्टेप एग्जाम बेनिफ्राय थार्डआव नोंथांमोननि माखासे पोस्ट लाइ पोस्टआव सिलेक्शन प्रसेस बेनिफ्राय ग्रेड 1 आरो गार्डआव थाबायनाय दङ बाखि पोस्टआव थाबायनाय गैया ड्राइभिंआव ड्राइभिं टेस्ट दङ बाट नोंथांमोननि कामान्ड' लेभेलाव खालि रानिं एग्जाम आरो भाइभा टेस्ट बेयाव जाबा नोङो साख्रि मोनसिगोन स' बिनिफ्राय दानिया फैबाय नोंथांमोना सिंगल पोस्ट थ' नोंथांमोना सिंगल पोस्टआव एप्लाइ खालामदों नङा होमबा नोंथांमोना मोननै मोनथाम पोस्टआव साख्रि जागोन नामा नोंथांमोना जाला मानोना नोङो मोनसेल' पोस्टआव एप्लाइ खालामनाय जाला नों मोनसेल' पोस्टनि थाखाय नोङो कम्पिटिसन एबा नोङो इन्टारभिउ होनो फैदों अके स' बिनिफ्राय खायसेया मोनथाम एबा मोननै खालामदों माने माल्टिपल पोस्टआव खालामदों राइट स' माल्टिपल पोस्टआव नोङो खालामदोंबा नोङो मोनबेसे खारनो मोनगोन पिएचडिखौहाय नोङो अनलि 1 खारनांगोन माने मोनसेल' खारनांगोन बिनि गेजेरावनो काटअफआ बेयाव आलदा बेयाव आलदा थांगोन आरो जुदि नोंना गासैबो गोरोबोब्ला नों मोनथामबो सेलेक्ट जागोन नोंनि सायाव थाबाय बे स' प्रिफारेन्सआ नों बबे पासखौ होदों बबेखौ नोङो नाम्बार 1 होदों बेयाव नोंथाङा साख्रि जानायनि चान्सआ बारा थायो अके स' नोंथांमोना बुजिबाय मोनसेल' रानिं जागोन आरो खनसेल' रानिं जागोन अके स' बिनिफ्राय काटअफ अके स' बिनिफ्राय काटअफ माबादि थांगोन अके काटअफ माबादि थांगोन स' काटअफआ जाहैबाय आं खिथाखाबाय मोनसे पोस्टआव आलदा मोनसे पोस्टआव आलदा मोनसे पोस्टआव आलदा एक्सट्रा काटअफ थांगोन आरो जुदि नोंथाङा खाफाल दङबा मोनथामबो पोस्टआव नोङो काटअफ थांनायनि चान्सआ दङ आरो नोंहा प्रिफारेन्सआ बारा जाबाय नालाय बेखायनो नोङो मोनथाम प्रिफारेन्स होदों दा गुबै बाथ्राया जाबाय जायफ्रा मोनसेल' पोस्टआव एप्लाइ खालामदों स' नोंथांमोना मिस्टेक जादों जायनि जाउनाव खायसे भिडिअ नायालासिनो डाइरेक्ट साबमिट खालामदों बिनि थाखायनो मोनसेल' पोस्टआव नोंथांमोना सेलेक्ट जानानै थांदों स' बेनिफ्राय दाबो जेबो नङा नोंथांमोना मोनसेल' पोस्टआव एप्लाइ खालामदोंबाबो स' नोंथांमोना मोजां खारबानो जाबाय मोजां पारफरमेन्स हो नोंथांमोना एक्सेलेन्ट लानो नाजा लं जाम्पखौहाय एक्सेलेन्ट लाथारनांगोन 20 बेनिफ्राय रानिंआव नोंथांमोना गैयाब्लाबो 13-14 लायोब्ला स' नोंथांमोनाबो चान्सआ दङ दा जियानो जा लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय काटअफआ एक्सट्रा थांगोन आरो खनसेल' रानिं जागोन खननै खनथाम खारनो मोना लिरनाय दंखायो गाइडलाइन्सआव जुदि खननै खारना हमजायोब्ला नोंथांमोना केन्सेल जाजोबगोन अके दा बेनोमोन दिनैनि माखासे कनफ्यूजननि क्लेरिफिकेसन आं आसा खालामो नोंथांमोना गासैबो बुजिबाय स' दानिया नोंथांमोना जायफ्रा आंनि चेनेलाव गोदानमोन नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना लादो बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो स' बिनिफ्राय एक्साइज कनस्टेबलनि रिलिया मार्चआव जाखागोन नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय था जाहाथे दानि बायदि थाब नोंथांमोना प्रेक्टिस गैयै दाजा